हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायफिननाय जालायबाय। दायो जोङो बेरायहैनो नागिरदों आरोना। देकापावाव थांनो नागिरदों, बारा एसे गोजानबो नङा, खाथि दसेनो मोनहैगोन। नायलांबाय थादो सोरनाव थांनो नागिरदों। ओंखारबोबाय जोङो न'निफ्राय, ओमफ्राय इसानाव आलासि दङ माने, बिसोरखौ माथो होनानै ओंखारलांसै आरो जोंबो। आब' मोनफैदों माने जोंहा बिजावजालि जायो आरोना। इसानाव हाबलांनानै माथोना जोंबो थांसिगोन माने, इसोरबो दिनै थांसिगोन नालाय माथो लांसै आरो खेबसे। मामि बार मोनजागोन। माबा जादों Ika 2003 गायसननाय माने मेट्रिक पास हाइस्कुल जाबाय। आइसि हाथायाव सफैबाय आरोना जोङो, हाथायाव हाबलांसै होननानै हाबफैबाय आरो। बबेखौ लागोन हो? Gimana meter tadi itu? 50 meter ya. Memberikan lagi? सफैबायमोन ओमफ्राय रावबो गैया खोमा इसा। फन थुलाय आया थांबा आंना खामानि जानाय नङाना। सासे फैग्रोबाय आरोना इसा, बिनानाव फैग्रोबाय नै, बिबोनां जायो आं। ओमफ्राय फिथा मोनजाबाय, साहा मोनलोंबाय, जाबाय आं थाइनैसो फिथाखौ। इसाना फिथाया माने माबा आरोना, नालेंखर होदों माने सिङाव, मोजाङानो जादों जानो, नालेंखर होनानै माबादों। नुदो सिनायाखै? मोजां जादों। जाया बिदिमोन नोंनो माइब्रामोन नामा? माइब्रा नङा, बेखौनो सावनानै सावना हैखागोन होननानै। इदि जायो? सेसानो बिना मा नाम? लुसि। ओमफ्राय नैलाय दायरड। इखैसो सोंबाय थानो मोनो आरो जोंखौसो, लुसि दायरड जालाय गाबबाय आरो गिनानै। ओमफ्राय खोना नोंखौसो रायदो होला इनि मावजिया नोंखौ रायदो मायो गथ'आ। इबो इखैसो सोंबाय थायो आरो। रायजोफोर ओंखाम जाहांनो लाबाय जोङो। सोरहानाव आलासि जाफैदोंमोन बिसोरनाव दा ओंखाम जासिगोन आरोना। नै बिथांमोना सानैया बिसानाव आलासि जाफैदो आरो जोङो। ओमफ्राय नैबे आलासि, ओमफ्राय बैयो बाहेरायाव आइ दं खोन्थानि बिखुनजो आंहानि। नै इयो आंहानि बिखुनजो। हाय थिग दं, मोजाङानो जादों ना इदि बुंनाया, बेलेगा इदि रोङाना होननो। ओमफ्राय फिसालाखौ बादो आरो आंनिखौ, माने बिहामजोआ सान्थि ओंखाम जाथों होननानै उन्दुलांबाय जानानै। ओमफ्राय आरो दंबावो सासे र', आं जाखांग्रोनि ओमफ्राय बेनि उनावसो खोन्थानोसै बे सासेखौ दसे ना। नै बिथाङा जोंना आथिं सावनाय जादों आरोना। मायदिथाय?
मोजां दे खनसेयाव नै बानलुआ बिदिसो खनसेयावनो देखायबावदो रयसो आयै गोथाव खेबखाबाय होनदो बेदर ब्रयलारजों आलु भाजि ओमफ्रायो दालि आलु बिलाहि नैया गैया जोंखौ फैगोन होननानै दहायनिफ्राय संदो आरो ना खैथासोआव संनायथाय खैथासोआव संनाय फुंनिफ्राय फन हरखांनाय खोनानाय लोगो लोगो माने संना दोनजाबाय इयो ओमफ्राय जों फैनाया लेट जाबाय गावसोरबो आख' अबेबा थांदोंमोन मोनसे खामानियाव इयाव एसे गोबाव जाबाय आरो ना लोगोफोर आं दहाय होनदोंमोन ना सोरानाव आलासि जानो नागिरदों दा देखायगोन होननानै ओमफ्राय बिथांखौ देखायनोसै आरो ना ओइ देख' बेनो आरो ना इसानाव आलासि जाफैदो आरो जों दा जानाव फैदो दिनै बाजै मोना आलासि जानो होननानै आंखौ सानदों खोमा आसुरि सानलायदों खोमा ना नोंसोरो आरे इसानाव माबोरै थांगोन र' गुस्थ' बोलो नोंथांमोना सानदों खोमा माने जानि न'आवलाय माबोरै मोनफैगोन होननानै बेलेग नङा आरो ना न'निनो जानि न'निनो बाजै माने आदानि हिनजाव बाजै जायो नालाय ना बाजैफोर गेटआवनो मोनो आरो ना दर जिरायना भिडिअ बानायनायखौ नायनानै एदावना नायफैबाय थाखायो आरो नायो माने बडिगार्ड बाजैनि लोगोफोर बाजैया बे गोदान चेनेल खुलिदो आरो ना ओमफ्राय गोदान चेनेल खुलिदो नालाय बयबो थांनानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय मानो होनबाथाय जेब्ला गोदान चेनेल खुलियो अब्ला माने बयनाबो गोसोआ टुक टुक माने नार्भास जायो आरो ना खिन्थु मानसिया जुदि सोरबा सापर्टार थायो बे जुदि सापर्ट खालामोबाथाय अब्ला भिडिअ खालामनोबो एसे माने मोजां मोनो गोसोफोरखौ इन्टारेस्ट मोनो ओमफ्राय बेफोरबायदिनो बुंग्रा थाबाथाय माने गाइड खालामग्रा सोरबा थाबाथाय गोसोफोरखौ गोजोन मोनो आरो ना ओमफ्राय आरो भिडिअ बानायबाय थानो गोसो जायो बेनिखायनो नोंथांमोना बयबो जाय हायो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो बाजेनाव आरो माने भेरिफिकेसन खालामनो हायाखैना आरो ना ओमफ्राय थांलायलायनानै बेखौ दा खालामना लायनोसै ओमफ्राय दा बिबाजैनो आरो खालामना होबालाय हेल्प ना सोरनो खालामबाव ओमफ्राय आरो आंथ' आरो गोबांनो खालामनो हायो आरो बिबाजै खालामबावगोन सापरिनिफ्रायबो हाजार जन मानसि फैयो ओमफ्राय इसोर खालामखांनायनि उनाव बावगारलाङो माने खिन्थु बाजैया उनाव गिदिर जाबाथाय बावगारलाङो खोमा बोसोरसे नायलायो बेनिखायनो बयबो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय जाय आंनिफ्राय साबसक्राइबार थांगोन नोंथांमोना लाभ फ्रम केबिरेपा लिरना हरबानो जाबाय जाहाथे बाजैयाबो एसे गोसोखौ मोजां मोननायनि फैमारदोलै होननानै माने दै बेनिखायनो शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय लोगोसे साबसक्राइब खालामनायखौ दाबावा बिराद गोजोनगोन आङो बिथांनि बुंनायखौ मानिबा आरो ना अननानै बयबो ना मालाय भिडिअ बानायनो थाखाय मानसिया मबाइल गोदो बेखौबो खोन्थाबाय आयै रायजो होनलायदो आरो बेनिखायनो बिराद खस्थ' खालामदों नालाय बयबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय नङा जेनेबा मालायफोरखौ नुबाथाय लुगैयोना जेनेबा भिडिअ खालामना आरो जों बिदियावसो गोसोखा नालाय होमबाबो रोङा बोरै केमेरा हमनांगौ बोरै नायनांगौ माबोरै रायलायनांगौ बिराद जमनि जखर जायो माने खनब्रै खनबानि उनावसो माने मोनसेखौ लायो आरो भिडिअखौ बिदि रोंलांगोन लासैनो रोङा नालाय ना बयबो सापर्ट खालामना होबानो जाबाय बावगारनाङा रोंबावसो नै प्रेस दा बेल आइकन साबसक्राइब खालामनायनि उनाव अके बाय थांसै लोगोफोर थांनो ओंखारबाय खेबसे नायस्राजोबदो आरो ना बयखौबो बाय बाय टाटा थादाय दे मामि नै दानाबा बाजैमोना थांसिगोन आरो ना नै बा आदाया स्टार्ट खालामबाय बाइकखौ ओमफ्राय नै बाजैयाव थांनो ओंखारजोब्बाय आरो ना बसबो बाय खालामसिगोन आरो ना ओमफ्राय मा बुंदोंमोन गोसोआव दं दा बयबो थांनानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ नङाबा न' थाङै बुनाङो दै जि बुंनायखौ मानिबानो जाबाय आरो थांसै बोरायालाय बाय बाय मा बिराद गाजालि आंना बेखौसो आंनियाव नायफैलाय होमबा नायफैलाय साफानदोना साफानदो थांदो दा गोजानगोन आंना सोंनायानो थ' जि नायखादो बेनो नाहरगासिनोबो थादो दै टाटा बाय बाय आयै जि जमा थाखादो आरो ओइनि जाना नेगासिनो एक्टरा सफैबाय आरो ना लोगोफोर दाथ' माने खोमसिलायबाय
पुरानथा थाब जायासैना गोबाव जाबाय आरो जानायावनो लोंनायावनो गोबाव जाबाय जों दहाय हाथायाव थांदोंमोन ना जोङो ओमफ्राय नै बुस्थुखौ लायनो थांदोंमोन आरो हाथायाव नै बुस्थुखौ इखो माबायो जों बिधान मारा होनना बुङो आरोना इखो मैगं बारियाव सोमथेनो थाखाय लाना फैदो इखो माने मोसौआ बिराद डिस्टार्ब खालामो ना नङाबा मोनसे नुदोंना माबायदिखा हेलौ गाइस इखौनो मिनिसोदो आंना फिसालाया हेलौ गाइस मिनिया मा एफा मिनियाना सिदा जालाय ओइ नङा होनलाय हेलौ गाइस जाबाय एफा मिनिया देखो तो हेलौ गाइस